থানায় ৮ তারিখ সেপ্টেম্বর 2021 বুধবার অ সালো চিনি ত্রিপুরা হাস্তেও সেকাङाव वाइसाबो इंगियाखौ आबहाय कायसा पातिमुं पातिखा जे पातिमुंनि बागैनाय गोरै गोरैनि जोंहाय कक्तमा आवाय मुङाव सामुं तांनाय ताय कक्तमा आवाय नानि सामुं ताङै तंनाय चेनेल कायसा ताय पत्रिका अफिस कायनै आ अफिस बखक जागमानि हाय पातिमुं सेलेंमा सिंसा सालसानि सालो कायथाम कायब्रै हाउस एटेक खायजागमानि आबो हदानि फातारनि तमुं जामुं ताय सामुं सिद्रा तांनाय रगनि अ सामुं तांमानो बेलायखेनो सेलेंमा जानुगो ताय जों खादुमा फुनुगो अबहाय पातिमुं बाय सिनि अल त्रिपुरा ककबरक मिडिया फोराम जों अ मिडिया फोराम आगिनो कग्रजाक तंमानि जों हाय मिडिया सामुङाव ताङै तंनाय जुदा जुदा बेरियास लामाओ लुकरकनि बागैनाय इनफरमेशन रोदानि हा साकाओ सिनानि बागै लुकरक साइमानानि बागै आवाय मुंनि साकाओ न कचयजाक हेकबा डिपेंडेंट अबनि यागलबो अ मीडिया न अबाहायके अटैक खालायजाक हांगाखाय हा साकाओ बरक जे गणतंत्र नि जराओ अबनो कायसा फोर्थ पिलार नि तंमानि यागलबो बननो अटैक खायमानि अब कायसा हदाबाय मसांया ताय अ जराबाय बाक्सा मसांया कायसा पातिमुं ओंखा अ पातिमुंनो बेलायखेनो सेजामुं जों सेजाओ अल त्रिपुरा ककबरक मिडिया फोरामनि बागै आवैनो तिनि कक कायसा मा साथाय खालायो अबहाय मिडिया आवायमुं ओंखा अबहाय कक्तमा आवायनाय रकनि सामुंनो ओंखा लुकरकनो ओ जराओ तामो ओङै तंखा अ जराओ ओङै तंमानो रगैनाय नरनो फुनु कांके सुक्रबै साकांके नरक नगो तंतो तैनो दुनियानि ककनो नगो तंतो तैनो मानो हायनै जत लुकरकनि बागैनो जों हिंगाबा ककबरक बाय बोजगै सिनि ककबरक सानाय रकनो साइमान्दो आवैनो जों ककबरक अल त्रिपुरा ककबरक मिडिया फोराम मानि यागलबो अबाहायके गुबुननि ककनि फानो उंथुं त्रिपुरानि जत चेनेल हायं हागतनि जत चेनेलनि न हामिया जाया जराओ जों मा बासानाय बरनो साकाओ चिनि साकाओ जाया खायजाके जों खरांथि सानाय हिनै कक रोजाक ताय अबाहाय जाया सिद्रा सामुं खायनाय रकनो रमै नांमासुक माजरा रनानि बागैबो जों सानो ताय जे नरक साइमानो 8 तारिख सेप्टेम्बर आगरतलानि मेलार मातो देशेर कथा पत्रिकानि अफिस बहायनो सुक्रुब जाखा सबाय सुक्रुब जाखा आबनि कारै प्रतिबादी कलम हायकाबा PB24 आबो अफिस कायसा बिल्डिं कायसा अफिस बाय आबनो बहायनो सबाय सुक्रुब खायनि स्टाफ रकमो बहायनो बोटक खायजाका ओ अबहाय सित्रा सामुं जे बरक ननो माइतुगैसार बननो बोटक खालायो हुनि हिमानि हाय कायसा सेलेमा सिंसा पातिमुं ओंखा अब गणतंत्रनि जे फोर्थ पिलार न अमायके बुई तगै किन्तु बेलायखेनो सित्रा सामुं खालायखा आबो गैनायनो अ जे हदानि सित्रा सामुं सित्रा खायनाय जाया खायनाय रकनो दाति रमै माजरा रनानि सानमुं तिसाओ अल त्रिपुरा ककबरक मिडिया फोराम जों जे मिया हरनो आबाहाय पातिमुंनि यागलो मिडिया फोराम रक बाहायनो सापर्ट खालायखा जे गोबां मिडिया हाउसनि ओङैनाय पुलिसनि डिजिनि थानिओ थाङैनाय 12 घन्टानि बिसिङाव रमनानि नांनाय जे जाया खायनाय रकनो जे बुफ्रे साप्रे खायनाय रकनो ताय तख्रबनाय रकनो होनैनाय थाङै सावैमानि उलबो तिनि 12 घन्टा कावै थांमानि उलबो पुलिसक खरसानबो रमिया अथच भिडिअ फुटेज सीसीटीवी कैमरा ओ कावै तंबायखा साबो आबो तख्रब आबरंनि सिनेमुं मानमानि उलबो पुलिस रमियाङैनाय तिनि 9 तारिख सेप्टेम्बरनि 12टा समयो अर पुलिस सुपारनि आरो थाङैनाय जों जत मिडिया जत फोराम जत एसोसिएशन थाङैनाय तिनि आरनि आईजी बाय मालायखा आरनि एसपि हिंगाके ताबक छुटियाव थांजाक आबहाय हालगो जों आईजी अरिंदम नाथ बाय मालायखा मालायमानि यागलो अब ककमान बुखा जे बरक अबनो साइमानजाकनो पातिमुं अबनो तैनाय ताबक कराकनो नायतुक मुङै दङ ताय दातिनो आबनो रमजांनाय फियाबा जों नंनि 12 घन्टा समयो जरा खाजक बिसिङाव मानलिया आबन बागै नाकार दिहनै सामानि बागैनाय जराताय किसा फलगै काबलायखा
jora pholokmani bo abo je omsukhnui saimaya jodi borok tini sarik ni 6ta rogo khe borok o je house rogo akromon wngkha sbai sukrop khaijaka a jagao IG ni team bai police ni je special naikini khaina rok borok aro thangai naiphaimani aro crime branch ni yago yapharinani hinai gosman bagai जों tini kuno dorna ro bolia khorang tisa bolia phiaba tumungno obahke kok ruibo sallayo salphayo ungi thangkangke ahino asugui tongnai glak joto media ni adong rok abahke no tini lai phegraka kok media forum obahai jese jagao bo thangnai obahai jobao je jagao tongnai aboni bagino chini joto media friends rogno ang koinani mosungo जोंबो साकले हजागमा तंगथाय हजाग तंगमानि यागोलबो तुमुनो आबाहाय एटेक के जों बरंनि प्रतिबाद खालायनाय बर जे जाया खायनो रमनानि बागिनाय नामसक शास्त्रिनानि दाबि खालायनि बागि बारजानाबो तामनि हिनबा कक्तमा थुममानि कुनु सामुं जाया खायि तंया अर हा साकाव तामुङै तं हा तिनि दाबग्रमनादि हाबिसिंनि ओजे ज्वालामुखी हिनि केरेबा हर तै हाय हर कगै फैमानि अम्पै जला कगै तंखा नों निनि मीडिया से करै नों तामखे बुइसायमानाय सोशल मीडिया नो डिपेंड खायनि बाक्सा हनि वानसोगना किन्तु आबो जदि वो ऑथेंटिक न्यूज ngैमानिया आब्रं हनिनाय आमो पयजो जाया हंगाके सरकारनो साबो इनफरमेशन दोनाय साबो लोकरंनो साबोनाय अमति जागा हायनि तंखा नै o sanai rok no se bu to khayuke borok bahike samung freedom khaini khaimanai abogino ha sakani je ngi tongmani nini kaham hamya nini program batai mung ni simi sengai nai je kono thungrung je kono party mung no awai khaimani samung ganatantra o fourth pillar ni barja yakari jakha abono tui tongthani o ta kebeng baithung obahai kebeng mai rok bkhapanta phaitung kebeng khangke oboni majra belaikhana karak nai जों आबोनो पुइचो चाओ ताई अबहाय सामुंगो गोदालजाक रगनो नरगनि जे नांमानि बारजा तंमासक हेल्प से खायनि नांगो तामनि हिनबा बरक नरगनि दुखु दसानो बरकनो साकासे जों यां ते आवै खायमानाय सिनि हा साकाव तामुङै दं आसे गोबां कक सालिया जों अमाहाय सित्रा पार्टी मुरनो प्रतिबाद खालायो और आगरतलानि नो दुईटा पत्रिका दुईटा टीवी चैनल ताई आयन उदयपुरनि दुरंत टीवी आरो बहायनो हामला खायजा काहनि खोनावो अ पार्टी मुरगनो सेजाव अल त्रिपुरा कग्रक मीडिया फोराम जों तुमुंनो अबाहायके सामुं सित्रा रक बाय सप्रब जामों टंखांके आसुगै टंगलाक जों बहायनो जे पुलिस नायमा थांरगनो जे नायमा सिंनाय सिङै इंया हंगाके आन्दोलन गणतन्त्रनि लामाथिनो आन्दोलन खायनि लामाव थांनाय हिनै कक कसारो तिनि आसुं नंसितुं जतनो हजाक टंबायदि अ जरा केसेब ओंग्रि फाइ टंमानि जरावो फियाबा मीडिया नि जागावनो बनम रुइ टंनानि बागै कयमुं याफारै ताइसिनि मीडिया जे सामुं थाइ टंनाय रक बहायनो फिल्ड रक टंनाय रक बहायनो हजाक खायनाय काटिवि बतंग्रानानि ओंथुं फियाबा कोबैनो तैनो सकां हिमै टंनानि ओंथुं हाय हिनि कक सावनो तिनिनि ओ जे खादुमुनि बागै कक मा सामानि अरनो पाइरेखा जतनो हामबाय।